Guys, थांगासिनो दा बरमायाव फुजा नायनो थाखाय जों जोबजासिम थांफाबाय थाबानो जाबाय लोगोसे बिदिबा लेट्स गो बिदिबा थांगासिनो गाइस नायलांफाबाय थाबानो जाबाय गासिनो गाइस मोनै थांगासिनो बरमासिम नै आमा फिसाजो सस गारि भारा मा होनोमोन नों दा बे गाइस निफ्राय दा माने से हलगा बेनोसै आरो ना खोमसि जाबाय आरो नागोन जा मानसि दंफैयो आरोना बेयाव फुजा हलाव हाबहैथाराखै आरोना माने बेयाव फिट दं मोनसे ओमफ्राय राबनखौ माने बोसोरखाव आरोना नैबे राबननि मुर्ति खालामना दोननाय दङ सिनाय हावाबो जानानै आरोना गोजाननिफ्राय देखायनाय जादों आरोना बे राबन बेखौ गाम खावनाय जादों खोमा नैबेयाव सार्केस देखायोनो 6 years जाबाय आरोना गाइस आं बरमायाव फुजा नायफैया दिनैसो फार्स्ट फैबाय बिब'मोनजों नैबेयाव सार्केस नैबे फिल्डआव खावगोन आरोना गामनो गाम खावगोन ना अ गाम नङा सनिया ini bikin bolong dong, dari bikin bolang dengan guys. Sinain tuh. Guys, nih naga nih dia usah lihat dengar na, dawo dong, keren dong. Mat siapa saja yang dengar na, nih naga nih nabi keren lah na, nih keren. Nih bikin part bro mana saja nanti dengar na guys. Oh, enggak usah, sih normal. Adik. Nih biar mana park bukan sekali nanti dengar na. Nih beda bo, nih beda dinosaur nama. Hai guys, tuh. Nih biar mana sekali kalau nanti dengar na guys. Jadi lain aja no. Nih biji sirena nanti yo. Selfie laden mana mansir biar mer selfie lagasna na guys. Marsap pasal nanti dengar na. Nih bikin gue park bukan. Soalnya tuh kemana? Kurbe. Lion. Lion guys, lion. Park rokum kamnan dengar na guys, mana bidinya kalambai thakayna na. So आङो दिनैसो फैबाय. दैयावबो साजायनानै दोननाय दङ आरोना. नाइस थ' मार हिट जादों ना इन्टारेस्टिं. नै बेयाव दङ माने राइन'. स' बेखौ नायदो गाइस नै बेयाव मार साफा साजायना दोनो आरोना. माने दै गबाय थानाय हारसिंनो. फाइनालि माने राबन बानायनाय खाथियाव फैबाय गाइस, ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना माबायसा राबननि मुर्ति खालामना दोनदों नायनो हागोन आरोना. खाथियाव जोबोर गोबाव जाबायमोन गाइस आरोना माने आगोलाव उन्दै उन्दैयाव फैनायाव नायखायोमोन आरोना राबन खावखायोमोन. नै स' नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ बेयो मा बुस्थु. स' दाख्लैसो माने अख्राङाव बिरहोनाय नायनानै लाबानो जाबाय आरोना. बिदिबो खालामनानै दोननाय जादों आरोना. जोबोर इन्टारेस्टिं जादों आरोना नायनो समायना जादों. फाइनालि राबन बानायना दोननायखौ नुसिगोन आरोना खाथियाव.
नै बिदि उनथिं माने औवानि खालामजोबनाय जायो आरोना ओमफ्राय उनाव माने खावगालि बेथिं बमा होजोबनाय जायो नै बेसे गोजौ नायनानै लानांगोन बेखिनिखौ नायखांबाय आरोना साजायनायखौ एबार दा हल दावहा बैसै आरोना हलाव बेयाव मा नुयो नैबे फिल्डआव माने फुटबल खेला जायो आरोना नैबेयावबो साजायनानै दोननाय दङ नैबे दाउब' नै मासेया बार दालांथिं थांसै आरोना गाइस दलंथिं थांगासिनो आरोना दलंआ गोलावसाब आरो बार मन्दिर खाथियाव फैबाय आरोना जा मानसि खारना गाइस मा जादों सुना मा जादों मा Sumba apa deh? Coba tuh sumba berasnya. Ayo nanti Ukraina. Mayaw gakhana goso guys. गथ' जानायबा नायावसो गाखोगौमोन आं गाखोबाय बोरैथो सोरखिया बोरो सोरखि गिदिरा बोरो फार्स्ट टाइम माबा रानिया गाखोनो होन्दों आरोना जोंहा गाखोनो हागोन ना हाया सानदों आरो आं खर'सो गिदिंगोन ना मायो देनाय थिखांनायसै गाखोनो होन्दों गाज्रि Mày bán này đừng lăng lên ra lại. First time ra bán. Này gác cái nào lấy đi á.
So guys, भिडिअआ बेखिनियानोमोन गासिखौबो भिडिअखौ लाबोजोबनो हायासै आरोना so बेखिनियावनो दोननाय जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन अल्स फ्रेन्ड बाय बाय थाबै